जिहेतु बर' सावथुन मुलुगाव रिंकुमनि नार्जारी होनोब्ला गोबां टिचारि आरो नायगिरिफ्रा रंजाखांनाय मोनसे फोरमायो बे बिथिङाव जितु दिनैहाय बिटिआर खुंथाया सानथामनि हाबाफारिजों फैयै फैयै दिनै जोबथा सान बे बिथिङाव नोंथाङा दिनै बाहागो लादों बे गेदेर हारिमु हाबाफारियाव माबायदि खुलुमबाय आं दिनै बे सानथामनि हाबाफारियाव दिनै लास्ट दिनाव आंखौ मोसानो खावलायनायखाय आं दिनै बेयाव नुजाफैबाय आरो आं मोसाखांबायबो आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आंखौ बेयाव दिनै आंनि पारफरमेन्सखौ देखायनो हानानै प्रग्रामखौ खालामनो बयजोंबो देखा जानानै आङो गोसोखौ बिराद फुर्ति मोन्दों बेयाव बयबो नुजाफैनो हादों जोंनि आर्टिस्ट लोगोफोर आरो आंनिफ्राय देरसिन गायक आरो एक्टर आंनिफ्राय उन्दैसिन एक्टर एक्ट्रेस गासिबो दंफैजोबो बेयाव बिसोरखौ बयखौबो लोगो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दानि आथिखालनि आरो फैबाय थानाय समफोराव माबायदि बर' सावथुन मुलुगा जौगानायखौ आंथ' खालामबोबाय गेजेराव दसे गेप्सबो थाबाय आरो इयुनाव उननि गोदान जेनेरेसनफोरखौबो दा नुबोगासिनो बिसोरबो जोबोद मोजाङैनो बयबो मोजाङैनो मोजां एक्टिं खालामबोगासिनो रावखौबो गाज्रि बुंनो हाया दा बयबो मोजांखौनो खालामो बयबो गोरोङानो बिटिआर खुंथाया जितु हारिमुनि सायाव बिराद गोनांथार राहा लादों बिनि सायाव नोंथाङा मा बुङो दा जिबायदि मैया रायलायलांबाय मैयानि दिनाव प्रमद सारनि मा रायलायखो फोरमायगोन नामा बेयाव आं गेजेराव बारा थानो मोनासै थेवबो एसे खोनानो मोन्दों दा जोंनि बर' सावथुनखौ बारै डेभेलप खालामगोन दा बिनि सोमोन्दै माखासे मानसिफ्रा रायलायलांबाय दा जोंनि गेजेराव दा जोंनि जायगायाव बिदि बर' सावथुनखौ दिन्थिनो थाखाय बिदि जेबो प्लेटफर्म मोनाखै दा बिनि थाखाय राहा लादों दा जों सार प्रमद बर' सारा जोंनि बर' सावथुन मुलुगनि थाखाय मिनि सिनेमा हल खुलिनायनि बेबस्थाखौ बानायबाय आरो उनाव आं नुहुरो जे बिराद जौगानाय लामाथिं थांगासिनो जोंनि बर' सावथुन मुलुगा दिनैहाय फार्स्ट टाइम बिटिआर खुंथाया जितु रागाम मुंनि मोनसे फोरबो खुंदों बे बिथिङाव बे फोरबोआ बेसेबां बर' सावथुन मुलुगाव गोहोम गोग्लैगोन होननानै बे आंनि हिसाबैबा बहुद गोग्लैगोन माने जुदि सरकारा जोंखौ हेफाजाब होयो आरो बिदिनो जिफोर माने दाखालि बिथिङावथ' आं एटेन्ड जानो हायाखै नाथाय इउटुब बा माबा चेनेलनि जरियते आं मिथिनो मोन्दों जे गभर्नमेन्टआ फिल्म हल होगोन माने गासैबो डिस्ट्रिक्टफोराव थ' बेफोरो जुदि जाफुङोबा जोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन आरो बयनिबो थाखाय जों बायदि आर्टिस्टफोरनि थाखाय केरियार मोनसे माने जागोन होननानै आं सानो आरो केरियारफोरा जाफुंजोबगोन सोलै दासि दोननाय मोनसे मुंनि सावथुनाव नोंथाङा बिराद मोजाङै फाव खालामनानै बाख्नायजादों आरो गोबां हेफाजाब होनो हादों बेसेबां बर' सावथुन मुलुगा माने आपग्रेड जाबावनांगौ बा डेभेलप जाबावनांगौ होननानै नोंथाङा सानो आपग्रेड जानो गोनांबाथ' बहुद दङ टेकनिकेल साइडखैबो दङ आरो स्ट'रि स्क्रिप्टफोराबो खिन्थु जोलै फिल्मा जाहैबाय मोनसे आर्ट फिल्म जाहैयो थ' बेजों कमार्शियेल फिल्मजों कम्पेयार खालामनो हाया माने थ' बे एसे आलदा लाइनाव थाङो थ' बे हिसाबै आरोबाव जोंनो आर्ट फिल्म नांबावगौ आंहाबो गोसो दङ आरोबाव आर्ट फिल्म खालामनो मानोना आर्ट फिल्म खालामबासो जोंनि कालचारफोरखौ सिनायथि होनो बांसिन मोजांसिन जायो थ' कमार्शियेल लाइनाथ' आलदाखा कमार्शियेलखा बे बिटिआर खुंथाया जितु रागाम मुंनि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ नोंथाङा नोंनि गोसो गोरबोजों माबायदि आङो बहुद मोजां मोन्दों ओरैनो फिल्म इन्डास्ट्रिनि प्रति सेन्टिमेन्ट दंखायो माने बहुद माने गोसोनिफ्राय थ' बेफोर जुदि प्रग्रामा जाबाय थायो आरोबाव नेक्स्ट जेनेरेसन जाबाय थायोबा जोंनि थाखाय जोबोद मोजां आं बहुद मोजां मोनदों बेवहाय फैनानै बिदि प्रग्राम गानो मोननानै थेंक इउ लास्ट इयार आङो गोसो फिल्म खालामदोंमोन नाथाय कर'नानि थाखायनो बे फिल्मा कमप्लिट जायासै थ' बेनो दङ आरो बहुद मिउजिक भिडिअ फैनो गोनां दङ थ' बेनोसै जिहेतु बर' सावथुन मुलुगाव दीपिका ब्रह्म होनोब्ला गोबां नायगिरि आरो अनसायगिरिफोरा गावनि रंजाखांनाय आरो गोजोननाय फोरमायो बिनि बागै मा बुंदों बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आं रायजो राजासिम जासिहरग्रोबाय बेथ' नंगौ जे रायजो राजाफ्रा आंखौ जोबोद अनसायदों आरो गोबां
आं सावथुन मुलुगाव आगान होनानै जोबोद दावगायनो हादों होननानै आं बेखौ आं सानो आरो आं दिनैसिम गोबां सावथुनावनो खामानि मावबोबाय आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि सावथुन मुलुगा जे इसिबां डेभेलप जाबोबाय आरो बेखिनियावल' नङा डेभेलपल' नङा आरोबाव जौगाबावनांगौ होननानै आं सानो आरो आसा खालामो जोंनि जिथु गोदान गभर्नमेन्ट बेबो जोंखौ दा जोबोद हेफाजाब होगोन होननानै आरो दिनै जिथु रागामनि जिथु इनिशियेटिभ लादों जोङो बिभिन्न जनगोष्ठी दस्रा बर'ल' नङा गुबुन जेनेबा गुबुन हारिनिबो जेरै आर्टिस्टफ्रा दिनै जमा जानानै बेहाय गासिबो गावजों गाव थुलुंगा होलायनानै नैबे दिनै रागाम होनाय इनिशियेटिभखौ लादों बेनि उनाव रागामखौ जोङो दिनै फाथिनायनि उनाव गोबां जोंनि कालचारनि डेभेलपमेन्टआव जोबोद खामानि होगोन होननानै आं बेखौनो मिजिंथियो गोदान बिटिआर खुंथाया बर' सावथुन मुलुगनि फारसे गोबां नोजोर होदों आरो खामानि मावनो राहा लादों बे बिथिङाव माबायदि बर' सावथुन मुलुगनि फारसे खामानि मावनांगौ दं होननानै सानो जिथु जोंनि बिटिआरनि जिथु गोदान सरकारा जोंखौहाय दा हेल्प खालामगोन होननानै आं जोबोद आसा खालामो आरो जों गोदोनिफ्रायनो जोबोद सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननानै जों आसा खालामबाय थायोमोन नाथाय एसेबांखिनि मोननांगौ हेल्प मोननांगौमोन बेसिम मोनाखैमोन नाथाय जा माबा मोनसे हप मोनसे फैदों जे येस दा गोदान जिथु गभर्नमेन्ट फैदों बे जोंनि फारसे एसे नायफिनगोन होननानै आरो एसे सिनेमा हल आरो बायदिसिना जुदि फाइनेन्सियेलि टेक्निकेलि जुदि जोंखौ हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामो मा मा सारवदों होनबाथ' आङो जथुम्मायावथ' आं प्रेजेन्ट गैयामोन बाट स्टिल आं बेखौ मिन्थिनो मोन्दों जे येस सिनेमा हलनि बाथ्राखौ जोङो रायलायदों होननानै आं एसे मिन्थिनो मोन्दों आरो जोबोद जौगागोन होननानै आसा खालामो आरो सावथुनादि मोनसे हारिनि मोनसे समाज फोसाबनाय बिथिङाव मोनसे रल बिराद इम्परटेन्ट रल खालामो बे बिथिङाव बर' सावथुन मुलुगाबो जे बर' समाज फोसाबनायाव माबायदि रल लादों लायाखै औ जोंनि समाज फोसाबनाय जिथु जोंनि ससियेल डेभेलपमेन्ट जों लोगोसे जोंनि ससियेल जिथु साइक'लजि बेहाय जोंनि सावथुन मुलुगाबो जोबोद मोनसे इम्परटेन्ट रल प्ले खालामो मानो होनोबा जोंनि सावथुन मुलुग आजिखालिथ' गासिबो डिजिटेल जुग गासिबो जेसेबां भिडिअस फैयो बेफोरखौ नायनानैबो जोंनि सुबुंफोरा जोबोद मोजां बुस्थु सोलोंनो मोनो गासिबो बुस्थुआवनो एडभान्टेज बा डिसएडभान्टेजआ दंखायो नाथाय आं दिनै बुंनो थाङो एडभान्टेजनि सायाव जोंनि बर' सावथुन मुलुगावबो जोबोद मोजां मेसेज मोनो आरो आं मा सानो मा जोंनि सावथुन मुलुगा खालि बिं ए आर्टिस्ट जोंनिल' खामानि नङा बे समाजनि जौगानायावबो जों साफ्रोमबो बर' माहारिनो बेहाय बे मोनसे थुलुंगा होनायनि मोनसे खामानि होननानै सानो रेसपन्सिबिलिटिस औ बेथ' नंगौ खोथाया बे नङा बे सैथो बाथ्रा जे जोंनि बर' सावथुन मुलुगा जोबोद उन जानानै दङ जेरै बलिउडजों कम्पेयार खालामोबा आसामिस भिडिअसफोरजों कम्पेयार खालामोबा बे मानि थाखाय जादों होननो थाङोबा जोंनि लेक अफ माने एक्सपिरियेन्स बा लेक अफ नलेजनि सायाव जोबोद जोंनि आसामिस इन्डास्ट्रियावनो जों नुनो मोनो गोबां केमेरामेन बा डिरेक्टर बा करिय'ग्राफारफोरा माने बाहेरायावहाय ट्रेनिं लानानै फैयो जेरै NSDN जेरै नेसनेल स्कुल अफ ड्रामायाव जेरै ट्रेनिं लानानै फैनाय गोबां दंफैयो नाथाय जा बुंनो थाङोबा जोंनि बर'आवहाय जोबोद खम नुनो मोनो आरो आं आसा खालामो जे जेरै जोंनावबो बर' सावथुनावबो ओंखारबाय गोबाङानो NSDNफोर जास्ट एगजाम्पोल लाइक आदा जयन्तमोन आं सानो मा जे बे बर' सावथुना जौगानांगोनबा गासिबो जोङो ड्रामानि ट्रेनिंफोरबो लानो हागोन बा दस्राफ्राव ट्रेनिं लानानै फैबा जौगानायाव एसे आगान एसे जौगानो हागोन होननानै आं सानो बिटिआर खुंथाया जिथु बे कालचारेल प्रग्राम लादों बिनि सायाव मा बाथ्रा आङो एबार माने गोदान सरकार फैनायाव माने दा माने सिगां बे कालचार प्रग्राम खुंनायखौ मोजांखौनो मोनदों जाहाथे माने इयुनावबो बेबायदिनो माने मोजां खुंलांबाय थागोन आं बेखौनो आसा खालामो आंनि मुङा समायना नार्जारी आं बेखौनो बुंनो सानो दे माने जोंनि सिगांनि फिल्मफ्रा माबायदिमोन दानि फिल्मफ्रा माबायदिमोन दा बुंनो थाङोबा एसे आवगायगासिनो दङ आं उनावबो सानो दे जोंनि माने बर' फिल्मा साबसिननिफ्राय हामसिन माने जालाङो सरकारा जोंनो माने माबा मोनसे बिबुंथि बा मोजाङै मोजां सोलिलांनो थाखाय लामा होयो आं बेखौनो आसा खालामो थेंक इउ